रज'बाय नै ओमफ्राय दा माने आङो सानदों नैबे गयखौ माने स्क्रिना नैबे ग्रिन स्क्रिना बारा मोजां नङा नोंथांमोन। खुलुमबाय साफ्रोमखौबो सायखं ब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जालायबाय। थ' दिनैनि भिडिअखौ आङो नैबे आंनि बायला जिला गोबाय दैरावनो बा आंनि न'आवनो बानायनाय जालायबाय। मा माहाय देखायलांबाय थानि आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साफाग्राब माबा साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो। आरो जाय बिथांमोना साबसक्राइब खालामाखै नोंथांमोना साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय दे लोगोफोर। मा माहाय देखायलांबाय थानि नायलांबाय थाब्लानो जाबाय। नैबे जाहैबाय जाहानि न'नि बाथौ। नायनो हागोन नै नैबे बाथौखौ आङो थांनाय बैसागु लास्टआवहाय गायसनदोंमोन। बेनिफ्राय माने नैबे सिजौखौ गायसननाय समाव माखासे गोबां नेम निथि थायो नालाय जोंना सिजौ गायसननाय समाव बे नेम निथिनि गेजेरजों माने आङो नैबे सिजौखौहाय गायसननाय जादोंमोन हा। ओमफ्राय दा नैबे सिजौखौ गायसननायाव आंहा नैबे माने गय जरा फाथै जरा होयो नालाय बेवहाय माने फबफायो नालाय गय जरा फाथै जरा दै गोथार बिदिनो माने गोबां नेम निथि दङ सिजौ गायसननायाव। दा आङो माने गय जरा फाथै जरा नैबेखौ माने फबफानाया आंनिया दायो गया रज'बाय नै ओमफ्राय दा माने आङो सानदों नैबे गयखौ माने बोखारनो माने बिनिफ्राय सिजौनि खाथिनिफ्राय बोखारनो। दा माने बेखौ बोखारनो हागोन ना नोंथांमोना एसे कमेन्ट खालामदो। ओमफ्राय आङो जोंनि गामिनि बाथौ सिबियारि बोसोनगिरि गोथारि आफामोनजोंबो सावरायनानै माने दायो माने रज'हांनायावनो आं माने बोखारनो सानदों। उनावहाय जुदि गिदिर जायोब्लाना गोजौ जायोब्ला जावख'नो उसुबिदा जागोन। सिजौआ माने एसे माने प्रब्लेम जागोन। बेनिखायनो आङो माने दायो माने खिलिहांनायावनो बोखारनो सानदों। ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे कमेन्ट खालामदो। ओमफ्राय आङो माने गामिनि गोथारि आफामोनजों बोसोनगिरि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनजों सावरायलायनोसै। ओमफ्राय बेखौ जेबो हायो थाबैनो बोखारनोसै आङो। बिल्डिं बानायगासिनो दं आरोना नै सेरेप सावगासिनो दं जुमाय गोरान। सोर सोर लोङो एसे कमेन्ट खालामलाय। जुमाय गोरान सावलायबाय आरो उफाय गैया आंनो सावगासिनो दङ माथो खालामबावनो उफाय गैया। थाइसे थाइनै बेजोंनो माने खरसा न'खरनि खरसा दिहुनबाय थायो। संख्रि बानलु माइरं जोंनाथ' माने बायनानैसो जायो नालाय बिदि माने जोंना गायनाय फुनाय जेबो गैया माने बिदिनो बायनानैसो जायो नालाय माइरंफोरखौबो। बेनिखायनो माने उफाय गैया थाइसे थाइनै खरसा। आरो अमाबो दङ अमायाबो माबा दङ। दा अमानि आदारनि थाखायबो माने सावनांगौ जायो। बिदिनो माने सम सम सावबाय थायो आरोना। नायनो हागोन नै सोर सोर लोङो एसे कमेन्ट खालामलाय। आरो आंनिया नै इउटुब स्टुडिअ'आ एकदम बेमा थाबजोब्बाय नै नायनो हागोन नै एकदम बेमा सोंजोब्बाय इउटुब स्टुडिअ'आ आंनिया। दिनैसो हाबबाय आं बिराद गोबावनि उनाव बानायदोंमोन आङो माने बिदिनो लाइभ सेभ फैयोब्ला सम सम नैबे आंनि इउटुब स्टुडिअ'आवनो माने जिरायनानै आङो लाइभफोर फैयोमोन। ओमफ्राय दा माने आद्रा जाजोबनानै दङ। ओमफ्राय बेमा सोंजोब्बाय माथो खालामबावनो उफाय गैला। आङो सिफायनोसैसो बेखौ सिफायनानै आङो उनावहाय जुदि हायोब्ला गोदान बानायफिननोसै। बेमा सोंजोब्बाय नै ग्रिन स्क्रिनखौ नायनो हागोन नै ग्रिन स्क्रिना नैबे ग्रिन स्क्रिना बारा मोजां नङा नोंथांमोन। मानो होनोब्ला नैबे ग्रिन स्क्रिनाव माने भिडिअखौ बानायोब्ला बेकग्राउन्डआ गोमाजोबा एसे माने साइड साइडआव गोथां गोथां ओंखारफायो माने नैयो माने पियर गोथां नङा दै जिया। बेनिखायनो माने नैबे ग्रिन स्क्रिननि बेकग्राउन्डखौ माने खोमाजोबनो हायालै एसे नै फुरलासैसो माने पियर ग्रिन नङा इयो। पियर ग्रिनबासो माने बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनो बिराद मोजां जायो। ओमफ्राय नै बिनिया माने एसे बोरैबा माने कालार ओंखारनो नागिरो ग्रिन ग्रिन बे जिबायदि ओंखारनो नागिरो। उफाय गैला नैबे स्टुडिअ'खौ सिफायनोसै आं सिफायनानै देनां हायोब्ला बानायफिननोसै। आरो नोंथांमोननि सिगाङावथ' आङो लाइभ फैनाय जाथाराखै। आरो जाय बिथांमोना नैबे भिडिअखौ फेसबुकाव नायदों फेसबुकखौ फल' खालामनानै लादो। आरो जाय बिथांमोना इउटुबाव नायदों इउटुबाव साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोन माथो देखायबाय थाबावनो आङो दिनैनि भिडिअ'आथ' आंनि नैबे बायला जिला गोबाय दैलायावनो जाबाय। थ' मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो। चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। जय बर' हारिनि।